Ganun ba? Ba't siya Ivy? Is that okay? बेयो आइकेन फाउन्डेसन, बेयो मोनसे एनजिअ। बे एनजिअआ थांनाय 8 बोसोर जाबाय होनाया। देग्लाय 8 बोसोराव आगान होबाय 2026 मायथाइयाव। National Humanitarian Excellence Award 2026। बेहाय खैबाथा माने हाबाफारिखौ लानानै बिथांमोना बान्था होनाय जायो। बे बान्थायाव माने गासै भारतनि गेजेराव मोनफ्रोमबो लेंगुवेजनि आरो मोनफ्रोमबो रायजोनिफ्राय साफा साफा महरै होनाय जायो। लोगोसे देग्लाय 2026 मायथाइयाव आंनो बिथां आइकेन फाउन्डेसन मोनसे एनजिअ हान्जाया Excellence in Bodo Literature Award 2026खौ आं अलंबार मुसाहारिनो होनाय जादों। आरो बे बान्थाखौ आंनो होनाय जादों आं 2007 मायथाइनिफ्राय लिरनानै 26 मायथाइसिम गांस्नि बिजाब सेबखांनानै फोसावबाय। लोगोसे आं समाजारि बिथिङाव आं गावखौनो बावसोमदोंमोन, जेरै थुनलाइनि हाबाफारियावनो जा, गुबुन गुबुन हाबाफारियावनो जा। बेखौ हगारनायनि जुनै आं आंनि मोनसे फिसा बाय'ग्राफि महरै बिथांमोननो गथायनाय जादोंमोन, जाय बाय'ग्राफिखौ बिथांमोना बानस'नानै लानाय जादोंमोन आरो बानस'नानै बिथांमोननि सेलेकसन कमिटिया सायख'नाय जादों। सायख'नायनि गेजेरजों आंनो बे Excellence in Bodo Literature Award 2026 बान्थाखौ होनाय जादों। लोगोसे आङो 2022 मायथाइयाव लाइमोन साहित्य एकाडेमि बे बान्थाखौ मोननो हानाय जादोंमोन भारत सरकारनिफ्राय, आंनि बाथि बिजाब गां फुजानाय मासिदाव सुंद' सल' बिजाब, बेनिफ्राय सायख'नाय जादोंमोन। लोगोसे 2021 मायथाइयाव आसाम सरकारा खनसेयारि अनसुंथाइ होनाय आसाम भाषा गौरब बे अनसुंथाइ, माने बान्था, माने अनसुंथाइखौ आंनो होनाय जादोंमोन। बे माखासे मानि बाय'ग्राफिखौ आंनि होनायनि थाखाय बिथांमोननो आइकेन फाउन्डेसननि बिथांमोननि वेबसाइटआव आंनिफ्राय जा गथायनाय जादोंमोन, बे गथायनायनि जुनै बिथांमोना आंखौ सायख'नाय जादों जोंनि आसाम रायजोनि सिङाव थानाय बड' लेंगुवेजनिफ्राय। नोंथाङा बेखौ मोननो हानानै माबायदि मोनदों? थारैनो आं जोबोद गोजोननाय मोनदों। बे बान्था आजावनायाव जोंनि गासै भारत हादरनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय नुजाथिफैनो हानाय बिथांमोना बाहागो लादोंमोन, जेराव पद्मश्री एवार्ड बान्था मोननो हानाय, 2023 मायथाइयाव मोननो हानाय बिथाङा महाराष्ट्रनि, मुङा हिनजाव मानसिमोन, मुंखौ आं बावबाय। बिथांजों आं फट'बो लानाय दङ, साननैसोनि उनाव आं हगारनाय जागोन। लोगोसे पद्म भुषन बान्था मोननो हानाय बिथांमोनाबो बे हाबाफारियाव दंमोन। लोगोसे जोंनि आसामनिफ्राय सासे मुस्लिम सुबुं, बिथाङाबो समाजनि हाबा मावनो थाखाय बिथांनोबो ससियेल वर्कार इन आसाम बे महरै बान्थाखौ बिथांनो होनाय जादोंमोन। लोगोसे आसामनि हिसाबै जों सासे मुस्लिमजों, माने एसामिस लेंगुवेजनि आरो बर' लेंगुवेजनि हिसाबै आं मोननो हादोंमोन, साथाम मोननो हादोंमोन आसामाव। नोंथाङा बे बान्थाखौ मोननायनि थाखाय नोंथाङा सासे जाफुंसार सुबुं होननानै गावखौ गनायना लानो हागोन नामा? थारैनो आं जाफुंसार जानो हादोंना हायाखै बेखौ मिन्थिनो हाया आरो बुंनानै फोजोबनो हाया। आं माने बान्थाखौ आंनो होनाय जादों, बान्थाखौ आं थारैनो गोसो गोथारै आजावनानै लानाय जादों। आरो उन समाव आं माबायदिहाय समाजनि, हारिनि, हादोरनि माबायदि खामानि मावलांनो हागोन, बेखौ समाजा फोरमायसिगोन। नोंथाङा मा मा बान्था मोननो हादों? बे नैबे समाव बान्थायाव मा मा दङ? आइकेन फाउन्डेसना होनाय 2026 मायथाइयाव Excellence in Humanitarian Award 2026आव आंनो जि Excellence in Bodo Literature Award 2026 मायथाइयाव आंनो मोनसे साइटेसन एबा ट्रफि होनाय जादों, लोगोसे मोनसे मेडेल होनाय जादों। बेहाय I card मोनसे थायो। बेनिफ्राय भारत उदांस्रि साननि जि मोनसे फालि, बेखौबो होनाय जादों। आरो बेयो जोंनि राजथावनि, जोंनि भारत हादरनि राजथावनि रेडिसन ब्लु द्वारका सेक्टर 13। हटेलाव बेखौ होनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव 300निबो बांसिन, माने बान्था मोननाया गासै 90 जन मोननाय जादों। दा बेनि गेजेराव 300निबो बांसिन सुबुंफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसार खालाम।